खुलुमबाय रायजोफोर, जों दिनै गोदान मोनसे टपिक्स रायलायगोन नोंथांमोनजों। आं जेसेबांदि भिडिअ बानायदों ना गासैखौबो आंनि जिबननि एक्सपिरियेन्सनिफ्रायसो आं नोंथांमोनजों बेफोरखौ सावरायलायो। आरो बेनिखायनो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो बा आंनि भिडिअखौ जाय गोदानै नायबाय दोङो बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदि भिडिअ नायनो थाखाय। जोङो प्राय गासैबो सानसे नङा सानसे जोङो गथ'फोरखौ बुफेरदो बा बुयो जोङो। खारन बे टाइमाव जोंनि मेलेमा रागायो, रागानानै मा जायो, जोङो जोंनि बायसासो सानो गथ'फोरखौबो। नाथाय गथ'फोरा इमान साननो हानाय दिमागा माने राया। आरो जों मा सानो, साला जों इ बायसा साननो हादों, नों मानो हायाखै। बेनिखायनो फिसा फिसा गोरोन्थियावनो जोङो गथ'फोरखौ बुलाबायो आरो उनाव माब्लाबा जों निजेनो दुखुबो मोनो। आसलते गथ' बुनायनि मोनसे बिराद मोनसे रिएक्सन जायो, मा उल्था माने अपोजिट माने रिजाल्ट फैयो। मा गथ'फोरा जेब्ला नोंथाङा बुनाय स्टार्ट खालामोना, बेनि उनाव नोंथांनि गथ'आ मा जागोन, नोंथांखौ एसेबो गियै जालांगोन। लोगोसे बेबो बिनि उन्दै लोगोफोरखौ बुलाबायनाय जागोन, रागा गोसा जायो। बेनिखायनो गथ'फोरखौ बुनाया मोजां नङा। आजिखालि सरकारि स्कुलफोरावबो माने गथ'फोरखौ बुनायखौ माने माना खालामना होदो जे गथ'फोरखौ बुनाङा होननानै। मानोना गोदोनि दिनाव गथ'फोरखौ बुबाथाय बै टाइमाव गथ'फोरा इमान स्मार्ट नङामोन। नाथाय जेरैनो दिनफोरा बारग'लांगासिनो दं, बिदिनो गथ'फोराबो स्मार्ट जालांगासिनो दं। गोदोनि बायदि नंलिया। गोदो गथ'खौ बुबाथाय बे गिनानै मा खोनासङोमोन बाथ्राफोरखौ। नाथाय दाबायदियाव गथ'खौ बुबाथाय उल्था बिनि गोसो सिङाव माने मोनसे जेद बायदि जालाङो, जे बाथ्रा खोन्था खोनासङै जालाङो। बेनिखायनो गथ' बुनाया मोनसे बिराद गेदेर मोनसे गोरोन्थि जोंनि। बेनिखायनो गथ'फोरखौ बुनो नाङा। आसलते जेसेबां हागो, जेसेबां नोंथाङा सयज' खालामना थानो हागो, सयज' खालामना थानायानो मोजां। आरो गथ'फोरखौ बुजायहोलांनांगो। हदाय नोंथाङा जि गोरोन्थियानो मावथो, खानसे खाननै खानथाम खानब्रै बिदि बुजायलांबाय थाबाथाय गथ'फोरा सानसे नङा सानसे माने बुजिलांगोन। लासै लासैनो बुजिनाय जालाङो, लासै लासैनो किसुमान खामानिखौ बिसोरबो गारहोलाङो। नाथाय सब गथ'आनो एखे बायसा नङा। किसुमान गथ' एसे अख्राबो थायो। आरो अख्रा थाबाबो बिसोरखौबो आसलते शान्त खालामनो हागो, हानाया। खिन्थु खोथाया जाबाय मा, जोंहा धैर्य गैया। जोङो एसेयावनो एसे जायफोरा अख्रा थख्लायलाबायना होगोन, माबा बिखुंफोराव बुज्रांना हरगोन, बेबायदि। आरो गथ'फोरखौ किसुमान मानसिनि आखायाव माने होनाङा। सोरबायसा मानसिनि आखायाव, जाय बायसा मानसिया गथ'फोरखौ माने खुस खुस एदावबाय थायोना, बेबायदिखौ मानसिनि आखायाव खुनुदिन गथ'खौ होनाङा। गथ'फोरखौ जेसांनो एदावो एसांनो गथ'आ बांसिन अख्रा जायो। बेनिखायनो बेबायदि माने मानसिनि आखायाव गथ'फोरखौ जेब्लाबो हेगारनानै होनाङा। आरो आं सानोमा नोंथाङाबो सानसेबाबो सानसे बिदिनो गथ'खौ बुनानै हयथ' नोंथाङाबो माब्लाबा दुखु मोनदो बा हारसिङै गाबदोबो जानो हानाय। गोबां मानसि आं बेबायदि नुयो बा नुनो मोनदों। गतिके नोंथाङा गथ'फोरखौ बुजायनो नाजा, बेफोर खामानिखौ मावनाङा बा बेफोरखौ माव। आरो गोबां गथ'फोर दोङो ओरैबायसा, जेथिया माने एसे माथो ओंखारो, जेबो माने कुइसन सोंलाबायनाय जायो, जे इ माबोरै जादो। जेसां कुइसन सोङो, नोंथाङा जेसांखिनि रोंगो बेखौ मोजाङै बुजायनो नाजा। एकदम मोजाङै बुजायनो नाजा। दाबायदिनि गथ'। आरो आजिखालि मोनसे सभाब जादों मा, गथ'फोरखौ मबाइल खोन्थिनानै ओंखाम जाहोनाय, मबाइल खोन्थिनानै बुरखायना दोननाय। बे मोनसे दानि जुगाव मोनसे बिराद गेदेर माने प्रब्लेम दा नुजानो मोनदों। किसुमान ओरैबायदि गथ' दं, मबाइल नङाबा ओंखामखौनो जाया। मबाइल खोन्थिना दोनबासो ओंखाम जागोन। बेफोरो बिराद माने बया सभाब दा माने दाबायदिनि जुगाव माने नुजाबाय दोङो। मानोना मबाइलखौ खोन्थिनाङो, मोजां मोजां मटिभेसनेल भिडिअ बा मोजां स्ट'रिफोरखौ खोन्थिनांगोन। नाथाय
एकदम कुनु खामानियाव होयै किसुमान कार्टुन सार्टुन खिन्थिनानै बा बलिउड भिडिअफोर खिन्थिनानै सल'फोर खिन्थिनानै गथ'फोरखौ बुरखाना दोननाय आरो गथ'नि आखायावथ' मबाइल हेगारना होनोनो नाङा मोनसे टाइम लानानै होनांगौ जे बेलासि जादो दसे आधा घन्टा नाय बा 10 मिनिट नाय बेनि सायाव माने टटेलि जे मबाइलखौ बिनि आखायावनो मोनबाय थानाय सब समावनो सिकिउरिटि लक मानो होदो मबाइलाव आरो गोबां मानसिफोरा मिथिया इउट्युबफोराव माने किड्स होननाय मोनसे सेटिं दोङो नोंथांमोना माब्लाबा भिडिअ बानायना खिन्थिगोन माबायदि सेटिं बियो बे सेटिंखौ खालामना दोनबा बेयाव माने मा गथ'फोरनि जेसेबां भिडिअ दोङो बे गथ'फोरनिल' भिडिअ फैगोन बेयाव माने कुनु माने गाज्रि माबा फैया थारमाने बेबायदि सेटिंबो दोङो बेफोरखौ गोबाङानो खालामनोनो रोङा इ बाजैनो मबाइलखौ आखायाव होनानै दोनो आरो इउट्युब खुलिनाय लोगो लोगो एकदम दुनियानि जत' भिडिअ दोङो सब गासैबो बेयाव फैजोबो एखायनोथ' बेफोरखौ रोङाबा सोरनावबा सोंनानै लानांगौ बेफोर सेटिंखौ माबोरै खालामो किड्स मड होननाय दोङो बे किड्स मडखौ थुनानै दोनबा कुनु दिन बेयाव गाज्रि भिडिअ फैया बा गथ'फोरनिल' भिडिअ बेयाव फैगोन गतिके भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौबो आंनिसिम बावहर गोजोन्थों।